बे बुहुमाव जेसेबां दङ गासैखौबो बयखौबो इसोरानो सोरजिदोङो। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आंनि चेनेलाव आङो बसबनानै आङो लायो। माखासे दिननि सिगां आंनियाव मोनसे कमेन्ट फैदोंमोन आरो जाय आंखौ कमेन्ट खालामदोंमोन बिथांनि मुङानो जाबाय सहेन्द्र बसुमतारी। बिथाङा बेबायदि कमेन्ट खालामदोंमोन, आदम आरो हौवानि सोमोन्दै भिडिअ लाबो। बिथाङा बे कमेन्टखौ लाबोदोंमोन। बेनिखायनो फै जोङो दिनै बिथांनि कमेन्टनि सायावनो इसोरनि रावखौ खोनासंनि। जोङो आदम आरो हौवानि बिसय बुंनायनि सिगां मिथिनायनि सिगां संसारखौ माबोरै सोरजिखो आरो संसारा माबोरै सोरजिजाखो जोङो बेखौ मिथिग्रोनो नांगोन, बुजिग्रोनो नांगोन। गोबाङा साननो हागौ इसोरनि सोरजिनायखौ गोथार बाइबेलाव माबोरै लिरनो हाखो आरो मुसेया इसोरनि सोरजिनायखौ माबोरै लिरनो हाखो होननानै गोबाङा साननो हागौ आंनि अनजाग्राफोर। जुदियोबा मुसेया बुहुमखौ सोरजिनायनि बेसेबांबा उनाव जोनोम मोनदोंमोनब्लाबो दिनै मुसेनि गेजेरजों इसोरा मिथिहोदोंमोन। आरो आं जायखौ फरायनो नागिरदों जागायजेननायनि बिजाबखौ मुसेयानो लिरदोंमोन। मुसेया गासै गांबा बिजाबखौ बियो लिरदोंमोन। अनजाग्राफोर, संसार सोरजिनायाव मुसेया गैयाब्लाबो संसारखौ सोरजिनायनि उनावसो मुसेया जोनोम मोनदोंमोनब्लाबो इसोरा मुसेनो मिथिहोदोंमोन आरो बेबायदियैनो इसोरनि सोरजिनायखौ मुसेया गोथार बाइबेलाव लिरनानै दोनदोंमोन। जोङो बिनिफ्रायनो फरायगोन इसोरा संसारखौ माबोरै सोरजिखो आरो सुबुं माहारिखौ इसोरा माबोरै दाखो जों बेखौ फरायगोन। जोङो जेब्ला जागायजेननाय एक अध्याय 1 निफ्राय जोङो तेज पदसिमखौ फरायोब्ला मोननो हायो। बेयाव बेबादि लिरनाय दङ, जागायजेननायाव इसोरा नख्रां आरो पृथिबीखौ सोरजिदोङो। गाहाय सारियाव बुंदोङो, बै समाव बुहुमा सुनसान जेबो महर गैयामोन, खोमसि दरसि दङमोन आरो दैनि सायाव इसोरनि जिउआ गजबदोंमोन होननानै जागायजेननाय एक अध्याय 1 निफ्राय 2 पदसिमाव लिरनाय दङ। आरो बेबायदियैनो जोङो गाहायाव नायोब्ला मोननो हायो, 1 दिननिफ्राय लानानै 5 दिनसिमाव गासै बुहुमाव थानाय जिब जुनार, दंफां लाइफां, एम्फौ एनला, सागरनि नाफोर, आकाशनि दाउफोर, जिब जुनारफोर, बेजों लोगोसे सान, अखाफोर, हाथरखि गासैखौबो दिनै नुनो हानाय आरो नुनो हायै, नुनो मोननाय गासैखौबो इसोरा सानबानि गेजेराव सोरजिदों होननानै गोथार बाइबेला जोंनो मिथिहोदों। आरो बेनि उनाव 6 दिनाव इसोरा मानसिखौ दादोंमोन। गोथार बाइबेला जोंनो मिथिहोयो इसोरा मानसिखौ गावनि महराव दादोंमोन। जागायजेननाय 2 अध्याय 7 पदखौ फरायोब्ला मोननो हायो, आरो प्रभु इसोरा हानि हाद्रिखौनो मानसि दादों आरो बिनि गन्थङाव गावनि हांखौ सोनानै गोथांनि बार सोनानै होदों आरो मानसिया गोथां जाहोन गोनां जाबाय। बाइबेला जोंनो मिथिहोदों इसोरा हानि हाद्रिखौ लानानै बियो मानसि दादों। हानि हाद्रिखौ मुर्ति दानानै बे मुर्तियाव बियो गावनि गोथां हांखौ सोनानै होदों। बेनि उनाव मानसिया गोथां जिउ गोनां जादों होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। इसोरा आदमखौ गावनि महराव दादों होननानै बाइबेला जोंनो मिथिहोदों। जागायजेननाय 1 अध्याय 27 पदखौ फरायोब्ला मोननो हायो, आरो इसोरा गावनि मुर्तिनि महरै मानसि दादों, इसोरनि मुर्ति बादियै बियो बिखौ दादों। बाइबेला जोंनो मिथिहोदों सुबुं माहारिया इसोरनि महराव दाजानाय।
इसोरा आदम आरो हवाखौ गावनि महराव दादोंमोन आरो जों बयबो अनजाग्राफोर जों इसोरनि महराव दाजानाय जोङो दिनै लेखा रोङा जानो हागौ बिबायारि हावरिया दुखुथिया गोनां गिदिर गियानि जानो हागौ थेवबो जों बयबो इसोरनि महराव दाजानाय जोङो माब्लाबा आंनि अनजाग्राफोर जोङो समाव दुखुथिया हावरियाफोरखौ जोङो नेग्लेक्ट खालामो नाथाय जों मिथिनो नांगोन जोङो दिनै दुखुथिया हावरिया बिबायारिब्लाबो जों इसोरनि महराव दाजानायसो आंनि अनजाग्राफोर जोङो नुयो गोबाङा खास्रि बिस्रि मानसि बुथारनाय गोदाव सोराव बेबायदिनो मानसिनि जिबनखौ खालामो नाथाय आंनि अनजाग्राफोर नों आरो आं मिथिनो नांगोन जों बयबो मिथिनो नांगोन बुहुमाव जेसेबां दं बयबो जों इसोरनि महराव दाजानायसो आंनि अनजाग्राफोर आरो बेबायदियैनो इसोरा 6 दिनाव मानसिखौ आदम आरो हवाखौ बियो दादोंमोन आरो बेनि उनाव 7नि दिनाव इसोरा गावनो जिरायदों गोथार बाइबेला जोंनो मिथिहोयो जागायजेननाय 2:2निफ्राय 3 पदखौ फरायोब्ला मोननो हायो 7नि दिनाव इसोरा गावनि गासै खामानिखौ फोजोबदों आरो बियो गावनि खामानिखौ मावजोबनानै 7नि दिनाव जिरायदों आरो इसोरा 7नि दिनखौ बोर होनानै गोथार खालामबाय मानोना बे दिनाव इसोरा गावनि गासै सोरजिनाय आरो दानाय खामानिनि मानिनिफ्राय जिरायदों बाइबेला जोंनो मिथिहोदों 1नि दिननिफ्राय लानानै 5नि दिनसिमाव गासै बुहुमखौ आरो बुहुमाव दंनाय मानिखौ इसोरा गावनि रावजों बियो सोरजिदोंमोन नाथाय 6नि दिनाव इसोरा हानि हाद्रिखौ लानानै आदमखौ दादों बेनि उनाव हवाखौ बियो दादों आरो बेनि उनाव बाइबेला जोंनो मिथिहोदों 7नि दिनाव इसोरा गावनो जिरायदोंमोन आरो 7नि दिनखौ इसोरा गोथार दिन होनानै बे दिनखौ इसोरा बोर होदोंमोन आंनि अनजाग्राफोर जोङो गावनि जिबननि थाखाय नखरनि थाखाय मावनो गोनां खामानिया 6 दिन दङ जोङो सप्तासे जोङो गोसोबादि खामानि जोङो मावनो हागौ जोंनि नखरखौ उन्नति खालामनो थाखाय जोङो 6 दिनसिम खामानि मावनो हागौ नाथाय 7नि दिनखौ इसोरा बोर होनायखाय जोङो 7नि दिनाव जोङो गिर्जायाव थांनानै इसोरखौ बाख्नायनो नांगोन इसोरखौ जोङो गोसोखांनो नांगोन इसोरखौ हामबाय होनो नांगोन आंनि अनजाग्राफोर नाथाय जों नुयो गोबां समाव जोङो नुयो रबिबार दिनाव मानसिफ्रा गिर्जा प्रार्थनायाव थांनो खम जालांबाय रबिबार दिनब्लाबो जिरायालासे गावनि थाखाय खामानि मावबाय थानाय जोङो नुयो नाथाय जोङो गोसो होनो नांगोन इसोरा 7नि दिनखौ गोथार दिन होननानै फसंदोंब्ला इसोरा 7नि दिनखौ गोथार दिन होननानै बे दिनखौ बोर होदोंब्ला आरो इसोरा गावनि जिरायदोंब्ला जोंबो फोरबोखौ मान होनो हानाय बादि जिरायनो नांगोन आरो इसोरखौ खुलुमनो जों गोथार जायगायाव थांनानै गिर्जायाव थांनानै खुलुमनो नांगोन जोङो नायबावगोन इसोरा आदम आरो हवाखौ दानानै मानसिनि लागै बियो सिन्था खालामदोंमोन बाइबेला जोंनो मिथिहोदों जागायजेननाय 2:8 पदनाव बेबादि लिरनाय दङ आरो प्रभु इसोरा सानजाथिङैनि एडेनाव गंसे बारि खालामनानै बेयाव गावनि दानाय मानसिखौ दोनदों इसोरा आदम आरो हवाखौ बियो गावनि महराव दानायनि उनाव बिसोरखौ एडेन बागानाव दोनदोंमोन जे एडेन बागानाव दुखु दाहा गैया गाबनाय गैया थैनाय गैया बेमार गैया अभाब आंखाल गैया बेबायदि रंजानाय जायगायाव गोथार जायगायाव इसोरा आदम आरो हवाखौ दोनदोंमोन बै समाव आदम आरो हवाया इसोरखौ गावनि थाइनै मेगनफोरजों नुनो हायोमोन आरो इसोरजों लोगो लाज्लायनो थाखाय हायोमोन आरो बेबायदियैनो इसोरा गावनि बोलोखौ गावनि समायनायखौ आरो गावनि आर्फफोरखौ लानानै बियो एडेन बागानाव फैयोमोन आरो आदम हवाजों बियो रायज्लायोमोन आंनि अनजाग्राफोर इसोरा गावनि महरै दाजानाय आदम हवाजों रायज्लायनो थाखाय
लोगो लानो थाखाय बियो लुबैयोमोन आरो हास्थायोमोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर गासैबो सुबुं माहारिखौ इसोरा गावनि महरै दानायखाय बियो जोंजों थाफानो, जोंजों जाफानो, रायज्लायनो बियो लुबैयो। बेल' नङा, मोनफ्रोमबो न'खरावनो इसोरा थानो लुबैयो। आंनि अनजाग्राफोर, दिनै नोंनि न'खराव इसोरा दङ ने? दिनै नोंनि न'खराव जिसु ख्रिस्ट'आ जायगा मोनदों ने? आंनि अनजाग्राफोर, बै समाव इसोरा आदम आरो हवाजोंल' थानो लुबैयोमोन, थाफानो लुबैयोमोन, रायज्लायनो लुबैयोमन। बेल' नङा, दिनैबो नोंनि न'खराव, नोंनि जिबनाव जिसु ख्रिस्ट'आ थानो लुबैयो आरो जायगा मोननो लुबैयो। आरो बिनि उनाव इसोरा एडेन बागानाव आदम आरो हवानि लागै बुंदोंमोन, बे बागानाव थानाय गासैबो बिफांनि फिथाइफोरखौ नोंसोर गोसो बादि जानो हागोन। आरो इसोरा बुंबावदोंमोन आदम आरो हवानि लागै, बे एडेन बागानाव फांनै बिफां दङ। फांसे बिफाङा गोथांनि बिफां, जेखौ जायोब्ला मानसिया माब्लाबो थैलांनाय नङा, बेखौ गोथांनि बिफां होननानै बुंदों। आरो फांसे गुबुन बिफां दंबावो, बेखौ थैनायनि बिफां होननानै इसोरा मिथिहोदों। इसोरा बुंदों आदम आरो हवाखौ, जेब्लानो बे गोथैनि बिफांनि फिथाइखौ नोंसोरो खानानै जागोन, अब्लानो नोंसोरो थैनो नांगोन। इसोरा बेबायदियैनो गोरायै रायथादोंमोन। नाथाय सैताना नुदों गावनि महराव दाजानाय सुबुंजों आरो इसोरजों मोनसे मोजां सोमोन्दो दङ। बेनिखायनो सैताना सुबुं माहारिनि सायाव मेगन सानाय दङमोन। बेनिखायनो सैताना इसोरनिफ्राय गोजानाव दोननो थाखाय बियो आदम आरो हवाखौ पापाव बमब्रायनो बियो नाजादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, सोरजिजानायफोरनि गेजेराव सैताना बयनिख्रुइ सालाकसिनमोन। बेनिखायनो सैताना जिबौनि महर लानानै हवानियाव थांदोंमोन, हवाजों रायज्लायदोंमोन आरो सोंदोंमोन। बे समाव हवाया बुंदों, जोङो एडेन बागाननि फिथाइखौ गोसोबादि जोङो जानो हागोन। नाथाय फांसे बिफांनि फिथाइखौ इसोरा रायथादों, जेब्लानो जागोन अब्लानो थैगोन होननानै इसोरा बुंदों। सैताना हवाखौ बुंदों, नङा, नोंसोरो बे बिफांनि फिथाइखौ जायोब्ला नोंसोरो थैनाय नङा, नोंसोरो इसोर बादि जागोन, इसोर बादि गियानि जागोन, आरो नोंसोरो मोजां आरो गाज्रिखौ मिथिनो हागोन होननानै सैताना हवाखौ थगायदोंमोन, आन्दायहोदोंमोन आरो बेखौ बमब्रायदोंमोन। बेबायदियैनो हवाया बे बिफांनि फिथाइखौ खानानै जादोंमोन आरो गावनि बिसायनोबो होदोंमोन। आरो बाइबेला जोंनो मिथिहोयो, जेब्लानो इसोरनि रायथानाय बिफांनि फिथाइखौ आदम आरो हवाया खानानै जादोंमोन, बेनि उनाव बिसोरनाव गिनाया फैदों, लाजिनाया फैदों। बेनिखायनो बिसोर जेब्ला एडेन बागानाव इसोरनि थाबायनायखौ खोनादों, बिसोर गिनाय मोनदों आरो बिसोरो थाखोमादों। बे समाव इसोरा आदमखौ गाबज्रिनानै बुंदोंमोन, आदम, आदम, नों बहा दङ? आदमा फिननाय होदों, प्रभु, आङो नोंनि थाबायनाय सोदोबखौ खोनानानै गिनाय मोनदों, मानोना आङो लांथिया, बेनिखायनो आं गावखौ नोंनिफ्राय आन्दो खालामदों। बे समाव प्रभुआ आदमखौ बुंदोंमोन, आदम, नोंखौ लांथिया होननानै सोर होनखो? आं जे बिफांनि फिथाइखौ जानो नाङा होननानै बुंदोंमोन, नोङो थारैनो बे बिफांनि फिथाइखौ जाबाय नामा? आदमा बुंदों, जे बिहिखौ नोङो आंनि लागै दादोंमोन, बे बिहियानो आंखौ जाहोबाय, आङो जाबाय। बे समाव इसोरा आदमनि लागै बुंदों, आदम, जे बिफांनि फिथाइखौ दाजा होननायावबो नोङो जानायखाय, नोङो दिनै साव गोनां जाबाय। आङो नोंखौ हानि हाद्रिजों लानानै दादों, नोङो हाद्रियानोखा आरो नोङो हाद्रिजोंनो गोरोबफिननांगोन होननानै जागायजेननाय 3:19 पदखौ फरायो, जों बेयाव मोननो हायो। बेबायदियैनो मानसिया पाप मावदोंमोन आरो बेनि उनाव थैनाया फैदोंमोन। आरो बेल' नङा, बेनि उनाव आदम आरो हवाया एडेन बागानखौ नागारनानै थांनो नांदोंमोन। आरो बेबायदियैनो इसोरजों आरो मानसिजों जे मोनसे मोजां सोमोन्दो दङमोन, बियो बायनानै थांदोंमोन। जों बेखौ मिथिनो नांगोन।
बै समाव एडेन बागानाव गोथांनि बिफां आरो थैनायनि बिफां दङमोन। आन्दाय बे समाव एडेन बागानाव आदम हवाया जिबौनि खोथाखौ लानानै बियो गोथैनि बिफांनि फिथाइखौसो खानानै जादोंमोन आरो बेबायदियैनो इसोरनिफ्राय गोजानाव थानो नांदोंमोन आरो थैनो नांदोंमोन। आरो बेबायदिनो फिरि फिरि दिनै गथै सुबुं माहारियानो इसोरनि नोजोराव पापी। बाइबेलाव लिरनाय दङ, धोरोमिया रावबो गैया, सासेबो गैया होननानै बुंदों। दिनैबो बे बुहुमाव, जे बुहुमाव नों आरो आं थांनानै दङ, बे बुहुमाव मोननै लामा दङ। बाइबेला जोंनो मिथिहोदों। मोनसे लामाया सोरगोआव थांनायनि लामा, जायखौ गोथांनि लामा होननानै बुंदों, आरो मोनसे लामाया नोरगोआव थांनाय लामा, बेयो थैनायनि लामा। नाथाय दाबो गोबां सुबुं माहारिया बे बुहुमाव सोरगोआव थांनायनि जे लामा दङ, बियो सोर, माब्रै बे लामाजों थांनो हागोन बेखौ मिथिया आरो सिनाया। आरो गोबां मानसिफ्रा दिनै नोरगोनि लामायाव थांगासिनो दङ आरो थैलांगासिनो दङ। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों दिनै सिनायनि, थांनानै थानायाव जों बे सोरगोआव थांनाय लामाखौ जोङो नागिरनि। बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ जहननि 14:6 बुंदों, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा। आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैथारनाय नङा होननानै जिसु ख्रिस्ट'आ लामाखौ दिन्थिदों। बासायजानायनि लामाया जिसुआनो, सोरगोआव थांनायनि लामाया जिसुआनो। जों दिनै बेखौ मिथिनो नांगोन। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ आंनि बासायगिरि होननानै नाजावगोन, फोथायगोन, बे अराय सम जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे सोरगोआव थानो मोनगोन। बेनिखायनो जहन 11:25 बुंदों, आंनो सिखांफिननाय आरो गोथाङा। आंखौ फोथायग्राया थैयोब्लाबो गोथाङैनो थागोन। जायफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ आंनि बासायगिरि होननानै नाजावगोन, फोथायगोन, बिसोरो थैनायनि उनाव बिसोरनि आत्माया अराय समनि लागै सोरगोआव थानो मोनगोन। जोबथारनायाव आङो सहेन्द्र बसुमतारी नोंथांखौ हामबाय होनसै बे मोनसे मोजां कमेन्टखौ लाबोनायनि थाखाय। इसोरा नोंनि जिबनाव बोर आशीर्बाद लाबोथोंसै। जिसुनि मुङै आमेन।